बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबोनि गोसोखांथि नेरसोन खाम्फानि सोरगिदिं इन्जुरनि दरजा बेखेवदों। चिरां जिल्ला बासुगाव ओनसोलनि गयबारि जोहोलाव सोमब्ला फोथाराव बासुगावगुरि बर' थुनलाइ आफाद आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा जथायै बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबोनि गोसोखांथि नेरसोन खाम्फा महरै लुफुंनाय खाम्फानि सोरगिदिं PWD बिफाननिफ्राय मोननाय अनसुंथाइजों गोदानै सोरगिदिं इन्जुर लुफुंनायनि दरजाखौ दिनै बेखेवनानै होदों। एम रनजित बसुमतारिया फोरमायदों दि 1952 मायथाइनि 16 नबेम्बराव जोनोम जादों आरो बे बर' थुनलाइ जोनोम जादों गयबारि ओनसोलावनो। नाथाय दिनै गोबाव सम बोसोर जानायनि उनाव गोबां सुबुंफ्रा बर' थुनलाइखौ मोजां मोनदोंमोनब्लाबो गोबां बर' थुनलाइनि दैदेनगिरिफोरनि नाजादोंमोनब्लाबो आरो फोथांनानै लाखिदोंमोनब्लाबो गुबुन गुबुन समाज सिबिग्राफोरा नोजोर होनो एबा सहाय होनो हायाखै आरो दानि गोदान सरकाराबो माखासे जाहोननि थाखाय हेफाजाब होनो हायाखै। थेवबो बिटिआर सरकारनिफ्राय दिनै खाम्फाखौ गायसननानै होनो हानाय जाबाय होननानै फोरमायो। 1952 मायथाइनि 16 नबेम्बराव बर' थुनलाइया जोनोम जादों आरो बे बर' थुनलाइया जोनोम जादों जोंनि बे गयबारि हालामावनो। नाथाय दिनै बेसेबांबा बोसोर थांनायनि उनावबो जोङो थुनलाइखौ जुदिও साफ्रोमबो मानसिया मोजां मोनदोंमोनब्लाबो बा दिनै थुनलाइ सिबियारि दैदेनगिरिफोरनि दैदेननायावनो बर' हारिया गोजौआव जौगानो हादोंब्लाबो जोंनि जा दैदेनगिरिफोर समाज सिबिग्राफोर बिथांमोना थुनलाइखौ हार्ट एन्ड सोल माखासे बेलायावहाय हेल्प खालामनो हायाखै मानसि महरै। बेखौ जों साफ्रोमबो गनायनांगोन आरो जोंबो दिनै बिटिआर सरकाराव दंब्लाबो जोंबो हार्ट एन्ड सोल हेफाजाब खालामजोबनो हायाखै माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय। थेवबो जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिथांनि फान्डनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादनि जा गायसन सान बे गायसन हालामनि नेरसोन महरै दिनै जि सनाथि खाम्फा गायसननायनि सोरगिदिं बाउन्डारि वाल होनाय बे वालखौ दिनै जाफुंसार होनो हाबाय आरो बेखौनो दिनै दरखं खेवनाय महरै बिटिआर सरकारनि जानानै आं बेवहाय नुजाफैदों आरो बेखौ बेखेवनाय जाबाय। दाना गुबै बाथ्राया जादों जोंहा गयबारियावल' मावनांगौ खामानि गैया, मोनफ्रोमबो जिल्लायाव बर' थुनलाइ आफादनि जा मावखुलि जिल्ला मावखुलि बा सेन्ट्रेलनि मावखुलि बेफोरावबो जोंहा गोबां मावनांगौ दङ आरो दिनै जोंनि सरकारा बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव बर' हारिखौ सिबिनायाव जे थुनलाइया मैखोम मावनांगौ बिबान दङ आरो बे बिबानफोरखौ मावफुंनाया थुनलाइ आफाद हिसाबै मावफुंजोबनो हाया। बेनिखायनो सरकारा साफ्रोमबो सरकारनि दैदेनगिरिफ्रा बर' दैदेनगिरिफ्रा थुनलाइजों लोब्बा गोनांखा साफा दैदेनगिरि। बेखायनो बेखौ जोङो मोजाङै मिथिखागौ आरो बे थांखिजोंनो जोंनि सरकारा थासान्दिसिमावलागै बर' थुनलाइखौ जै मै खालामनायनि जा मावनांगौ जोंनि बिबान बे बिबानफोरखौ जोंबो मावनो थाखाय दिनै साखाफारा जादों आरो बेनिनो मोनसे नेरसोन महरै दिनै मावफुंसारनो हादों। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बादियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।